आं इलेक्शननि सिगां कायसा कक खामानि दङ ओ बीजेपी ओ सीपीएम ओ आईपीएफटी नरकचा थुआं नापाक दाखनाका होननाय ताङै सायदामान जे बायदिसिनि पार्टी ऑफिस फेलेक सका आबुरां सागो जे थुआं नाटगो ओ बोरै जे थुआं गायनाय लक जे थुआं लक बुरुनाय गामिनि बरफ लक जला फान गोनां गोनां रक रुवाबाय फुंजा तान खांके आ बोरैखे सावो फुंबा रबक दी होननाय आबायखौ आं सामोदे आईपीएफटी सीपीएम बीजेपी नरक जेसेबानो बिफोरा मथानि पार्टी ऑफिस सकजादे ए पास्ता आजायनाय अबायखौ रबक नाय होननाय सामोदे आबो दिनि दाये दाये परमान अरो दिनि 288 जना अकाल महाशयो ना इलेक्शन दङ ना बुसकांगो कोनो दङ हायफोनो फायखा तामनि बागै उ बरक जेथन तामहाय तानमान बागै फायखा बरक बुजिनानै रोंखा धोरोम बुजिनानै रोंखा 25 बोसोर बामफ्रम सरगन नासना जालायका बामफ्रम खनाय माला लिया सीपीएम न बरनो दे जागादार सिदि सीपीएम न मेचनना बागै साव फायखा रामपद बामफ्रम न मेचनना बागै फायखा रामपद ता सरकार फैमिली बिनि सुनसे अनस्तर फुटा हुजाबि थाका रामपदनि अनस्तर फुटा हुजाका केता नखा बामपद ओ अनस्तर फुटा करिं थाका बले बामफ्रम न नासनो मारनाय हिने जों ताबुगले हायनि जों रामपदनो जिदिरि रहलाया तागले बिनि सुनसे अनस्तर फुटा खमाय थाकाबा बबो बामपद उनि थाका आ तमुन जे सीपीएम আমলো চিনি বড় যে সাতক জামনে যে সুচিন্ত যে বঞ্চিত খালা জামনে অবনি 3 বছর जोंनो ब सरगसागा मा गाखा सरगसागा लामा दंखा मा दंनिया हायनि बागै बरनो बुथुसारन गखरै बुबागारानि एगेन्स्ट जे दंना जे लिडार बिनि एगेन्स्ट दंना आबो कुनु लिडार जा बुबागाराया आयेनते खाचा जाबरा यांखौ बुबागारा सिनि लिड खालाया बुबागारा बनिखे जाबरा हानि बागै जों बुबागारानो लोगि मारनाय नरमनेरा आं खानावो ते कायसा बरफ फायो साइज काहामा कदरमा सावक ताताल सोनामो मथा कटाल मुंबनि तामो सायदामान रक सावक ताताल सोनामो मथा कटाल बनि मुंनो पाता सोलो भोट बासाया गो नि सामले भोट बासाया जों भोट खामानो ओ बिनेसि फायनाय बरनो राजा सारन बागिसे जों भोट मानि खालायो जों भोट या जद दिन पर्यन्त त्रिपुराव बिनेसि दंयासा जों कोइ भोट गया याव बाय कता एडिसि इलेक्शन कता मखासा बाय पता एडिसि इलेक्शन कता भोट बातानाय होला इको दमरो बाय सिनु कोन जमतिया साबुनि दारदि फेल आ सानाय तातालि दारदि फेलगो बनो पर्यन्त ताब खामदागै दंलायखौ चादागै दंलायखौ बसिनिसे जेना बारो सिगां जय खां कक साइले पुं आहा जेना बानोगो जरमसे खालायनो रोङा खुना सिनु बरक जेना बाथां कक साइमोनि दरक जों आगिनो गेदा 2000 आतो बिजेरा खानो मारनाय नै सामो आन्दोलन खालाय सिनु बरकबो जुता करि आन्दोलन खालायो सीपीएम र बामफ्रम र बरक आफरा आन्दोलन खालायतानि आन्दोलन खालायता बिजेरा खानो रमनि हो बिजेरा खालाफ्र थाङै जेना बाव बासन रिमानि बादि कोनो रमदि हो पश्चिम खानो के गायनि खालायजा आबसे बस जतन सिगां थाङै साइबु आबहायके ताताल खा साउने सिन बरनो फेमलु गने मथा कताल खालाय हानि बगै आं बनो सावो कक सानाय ताताल मथा सोनामनाय कताल बन बुंग पाताल होननाय हायने आं बनो आकम मासाव आने एकदिन कौनि दंमोनि बो आं मै बासा तियासा खालायमोनि सायदामान बुसुक रूप दंमोनि साना थांगाके आं ताव उंगमाय से मै दुइसाव टीएसएम नि जनरल सेक्रेटारि मै हमिनाय बो पुल्ला 2000 मयो सिनि आईपीएफ यो थाङै जय रयु आब्रु जों बुजखा हाय दांफोरनि जों दाबो स्टुडेन्ट सिखौ
sini jora kebang ma tongko sini belkang ma lama kolok ma tongko sing tabung no oma hain kangke sing lama kolok ma bahai ke hinai orang sini hela kong sini agar tama thana ni kokta aja abose u jompu isu sogi aku deng sabung sangni dongka bahai ke agar tama sogi jai oma hain jang bo arono kapelai pia koi tapane selagi bo IPF ni haba IPF yo habai India hane INPT haba INPT habai jai abu ke dong ketal senam ka bono raja nang nai और थुई थांना का सिने नगेंद्र जमतिया मारखनो तिसाना मुजुम जाक मने मारखना हामजाक मने संबो हामजाक का सिनि बुखुक नि बेरे बुखुक जुम नि बेरे सिनि बसं नि बेरे सिनि बरक बरक नि बेरे काहाम के कक साइन मानाय साहस गनां कायसा लीडर रिमाना हिने जाय संबो साजाका हाय मिले दातिनो लाइट हंगे बाहिर नायबा फुटबल सुनु से थुना करं फानो जेचिपाल थांबो बिरोके मानबायरा थाका दामो आवदुमु